थाहैनो गोनां जादों आरो दिनै मोननो गोनां दिनै सोरखारा दिनै खोथाजों बुंदों रेबें बिथांमोनहा फोरमायदों दिनै अफिसाव सोरखारनाव सोंथि सोंहैदों लिरबिदांआव मा लिरदों चेक खालामहैदों दिनै नायनायाव बिथांमोनहा मिथिबोदों जोंनि मानिनां मानगोनां बिटिआरनि सोरखारा मोनबो मावफुंयैनि खबरखौ मोननानै बिखा गावदों दिनै मानो गोदै रावजों बुंनानै मानो थगायलांनाय स्टेपआव फैखो गैला टाइमा मावफुंलाङो बबे समाव मावफुंलांबावगोन आरो जोबोद दुखुनांथाव जाय समाव दिनै जोहोलावफ्रा बर' हारिखौ दिनै बारसोमनानै जिउ दान प्राण होनानै बिथांमोनहा हारिखौ बासायफैदोंमोन दिनै बिथांमोना दैमा दैसा अरनबारि बारसोमनानै दिनै हारिखौ रैखा खालामफैनायनि उनावनो दिनै बिथांमोनहा अरनबारियाव थाग्रा जायगायाव थं दाननानै मेगन गोसा सुथुरफोरनि आखाइयाव गोजौजों गाहायजों बम गावदोंनानै रोदाव बर' जोहोलाव इन्दिफ्रा जिउ गारलांदों बेखौ मानो नुसनाखै बेखौ मानो हमसायाखै खोथाजों बुंदों मानो बावगारलांदों मानो मावफुंनो हाया मावफुंथारनांगोन आरो मावफुंगोन बहा सानब्रै सानबा बे सानथामसोनि गेजेराव मास मोनथामनि गेजेराव बिथाङा मा मावफुंबावगोन दिनै खोनानानै बिखा गावदों आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बर' हारि मानगोनां आइ आफा फंबाय बिनानावफोर आं दिनै बावबो सफैनानै गोबां बिखा गावदों दिनै जायनो सक्ति खालामदों बिथाङा दिनै जेराव थानो गोनां जादों आरो मानो थानांदों हारिनि थाखाय नांनायाव बर' हारिनि आलादा रायजो दानायनि थांखिनि गेजेरजों नांनायाव बिथाङा गोजोन सक्तिनि गेजेरजोंबाबो थाहैनांदों नाथाय जों साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा आरो बिभिन्न जनजातिफ्रा सुखि गोजोनै दङ नाथाय जायनो बिथाङा हारिनि थाखाय नांसोमनानै दिनै सक्ति खालामदों दिनै जेराव थानांदों इसोरा दं सैथो जेरै थगायदों दिनै होनो होननानै मिथाइ लांनो नागिरदों बिथाङा बिटिआर सोरखारा दिनै सैथोनि गेजेरजों सैथोनि फोरमायथिजों जोंनि मानगोनां रंजन दैमारि सारा दिनै गावनि एकटा सेपारेट दाय गैया बिनि फोरमाना फैदों आरो बिथाङा थाबैनो सैथोनि गेजेरजों नुजाफैगोन आं बेखौ आसा खालामो आरो नै दिनैहाय जे इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपि मुंखौ जे बिथांमोनहा गायसनदों दादों आं बेखौ दिनै मार्टिन प्रनिनि जानानै खौथि साबायखर होयो दिनै बिथांमोनहा इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिखौ दायामोनब्ला दिनै बै बिखौ राजनिफोरनि बोहैबाय थानाय मेगननि मोदैखौ खुगानो सोलोंथायगौमोन दिनै जिउ दानबा बावलांनाय बै जोहोलावफोरनि न'खरनि दिनै फिसा थालांनायफोरखौ सोलोंनायबावगौमोन ओरैबायदि बिखा गावथाव बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आखाइ खबजोबनानै गुरै रावजों खावलायहरो जाहाथे गोदै रावजों मिथाइ जाला सैथोजों आगान होनानै सैथोनि लामाजों फैनानै थार आरो राजा लामायाव आगान होनानै रन्जन दैमारि सारखौ अनसायनो आं खावलायो आरो बेखौनो आं आसा खालामबावो जे जोंनि नैबे दा दाजानाय इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिफोरा जेरै दिनै बर' हारिखौ रन्जन दैमारि दैदेननाय दिनै एनडिपिफोरा बासायनानै आलादा रायजो दानायनि थांखिजों दिनै सक्तिखौ खालामदोंमोन बेबायदिनो बिथांमोननि दानायनि बे इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिआ सानसे आरो हारिनि थाखाय हारिनि सिनस्रि हारिनि गेरेमसा बिफां महरै जोंनानै थाबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो दिनै इसोर आरो साफ्रोमबो दिनै हारिनि थाखाय जिउ बावलांनाय बै जोहोलावफोरनाव आं प्रार्थना खालामो आरो बिथांमोननि दिनै रुंसारि जानानै थांनाय लाइमोन अनथाव बाथाव फिसाफोरनो साख्रि होगोननि मुं होनानै दिनै मावफुङैया बहुद दुखुनांथाव जादों बहुद बिखा गावथाव जादों आंहा दिनै रावखौबो दुसिनांगौ रावखौबो बखिनांगौ गैयामोन नुनाय मानि गासैनो आंनि आफोनाजोंमोन दिनै बिखा गावफैनो गोनां जादों बेनिखायनो आं साफ्रोमबो आइ आफा फंबाय बिनानावमोनखौ जुक्ति जानानै थार लामाजों आगान होनानै जेरालाखि रन्जन दैमारि सारा दिनै गावनि आंगो गामियाव दाय गैयैनि फोरमायथिजों दिनै थारैनो सफैयोब्ला अनसायनांगोन गसंनांगोन बिथांमोनखौ सापर्ट होनांगोन गुबुन बिदा फंबायफोरखौ जायनो जाय
जायगा होनाय बायदि बिथांखौबो अनसायथारनांगोन आं दिनै बै बुरा जालांनाय फेमिलिनि सासे बिहामजो महरै खावलायदों जे 1985 आव जे मोनसे गामियाव जे ब्रिटिशनिया मोनाव दिनै इन्दिफोरखौ दानानै दिनै हारिनि दिनै डिमान्ड खालामदोंमोन बे समावहाय गोबां दिनै अलखदाव गोलैदोंमोन मोनसे गामिया आरो बे ओनसोलाव थानाय जे गामि क'क्राझारनि खोलाहा थानाय दिनै गामिया दाउखिबारि औवाबारि आरो आदाबारि होननांगौ बै ओनसोला दिनै क'क्राझार टाउनफोर बायदियाव हाबफैनो हायि जादोंमोन गावजों गाव दिनै हारिनि सिनायथि गैयै बायदि जानो गोनां जादोंमोन आरो 1989 आव मोनसे न'खरा हुरुरा खामग्लिनाय अरजों खामग्लिलांनांदोंमोन साब्रै साबा न'नि परिबारा जिउ दानहोलांनांदों हारिनि मुङाव आरो अब्लाबो रन्जन दैमारि सारा फाहैयाखैमोन खामग्लिबाय थानाय अराव बारसोमनानै बिथांमोनहा नांदोंमोन आरो फाहैया गैया बिथाङा दिनै एनडिबि मुंखौ गायसननानै दोनदोंमोन गावनि आंगो गामियाव बिथांनि गायसननाय नैबे एनडिबिआनो दिनै बिथां जोहोलावफ्रानो दिनै जिखिनि हाग्राबारियाव अरनबारियाव दिनै गोजौजों गाहायजों मेगन फोसाबोजों सिलाय खामान बमजों गावगुरुं जानानै दिनै जोहोलावफ्रा थैबोनांदों हारिनि बिमानि रावजों बर' बिमानि गारांजों बर' हारिनि मुङै जिउ गारदों जाखिनि सफैदों बिथांमोनहाबो देहायाव मोजाङै सफैयाखै सोरनिबा देहायाव फैदों सिलाय बारुनि आघात सोरनिबा देहायाव फैदों हार्टनि प्रब्लेम बैफोरखौ दिनै आं दिनै मिथिफैनानै गुबुन बिखागाव फैदों आरो मार्टिन बादि जानानै आं खावलायबावगोन इउनिटि फ्रम एक्स इन्डिभिजुवेल बानगिरिफोरखौ दिनै दफायाव थानाय मोनथायफोरखौ बिमा आरो बिब'नि समान रानदिफोरनो मोनथायफोरखौ मोनफुंनो थालांनाय दिनै जोहोलाव इन्दिबिफोरनि फिसाफोरनि मोनथायखौ मोनफुंनो आं खावलायो मानो होननानै बुङोब्ला बयबो मिथिगौ आइ आफा रायजो राजा बर' हारि मान गोनां नोंथांमोनाबो बै समाव जे बर' आइजोफोरा दिनै जोहोलाव इन्दिबिफोरखौ मानो दोनखुमादोंमोन आरो मानि थाखाय गावसोरखौ जिनाहारियाव गोलैनांदों मानो गोरलै गोरलै थफिनाय बिबारफोरा जिउ दानहोलांदों बैनि मोनथायखौ मिथिदोंना बिथांमोनहा बर' आइजोफ्रा इन्दिनि जोहोलावफोरनि सायाव बिसास दंमोन बिनिखायनो बिथांमोनखौ हुखुमानानै गावसोरखौ बारसोमनानै होदोंमोन जिनाहारि खालामजादों खास्रि बिस्रि सेथि सेथा सोरबाया बलिदान होदों मानो होदों जोहोलावफ्रा हारिनि थाखाय बर' बिदा फंबायफ्रा हारिनि थाखाय सानसे बर' हारिनि थांखिखौ जाफुंहोगोन बिथांमोननि जे थांखिजों दिनै हाग्रा बंग्रा थादों बिथांमोना सानसे मावफुंगोन बर' हारिखौ सानसे गेरेमसा हारि खालामफैगोन नांगौबा जोंनो जिखि जादोला नांगौबा जोंखौनो हयथा खालामलांदोला बेबायदि खारिजों बिथांमोनहा दिनै जिनाहारि खालामलांजानो गोनां जादों आरो बारफुनाय बिबारफोर जिउ गारनो गोनां जादों बिथांमोनहानो दिनै गावसोरखौ खैफोदाव गोलैनानै हारिनि बिदा फंबायफोरखौ जोहोलाव इन्दिबिफोरखौ हुखुमानो हादोंब्ला बर' रायजो राजा आइ आफामोना नोंथांमोनखौबो खावलायो सैथोनि लामाजों फैनानै जुक्ति जानानै इन्दिनि जोहोलावफोरखौ अनसायनो आरो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ अनसायनो आं बे रावजों खावलायहरबाय गोजोन्थों